बे समाव मोनसे दुखुनांथाव खौरां। फस्लाबारि भिसिडिसिनि सिङाव थानाय काठुरिबारि 357 नं बुथ कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि चरण बसुमतारिया रुंसारि जाबाय। मिथिनाय बायदिब्ला सरायखनस्रा गामिनि थागिबि रुंसारि बिथां चरण बसुमतारिया गावनि बिसिजों लोगोसे सानै फिसाजो आरो सासे फिसाज्लाखौ नागारनानै प्रेसार स्ट्रकजों हरखाबै मैया एबा 10 जुलाइ खालि रुंसारि जाबाय। मख'नो गोनांदि रुंसारि चरण बसुमतारिया थांनाय 8 जुलाइ खालाराव सानजौफुनि 2 रिंगासो समाव इउपिपिएल हान्जानि मोनसे खामानियाव थांनो होनना उन्दुनायनिफ्राय सिखारना मोखां आथिं आखाइ सुस्र'दोंमोन। बे समावनो बिथाङा हरखाब प्रेसार स्ट्रकजों खर'आव दावखोना हायाव गोग्लैयो। लोगो लोगोनो नखरनि सुबुंफोरा पेटागाव हस्पिटालाव लाङो। बेनिफ्राय लवार आसाम हस्पिटालाव लांदोंमोनब्लाबो बेनिफ्राय गुबुनाव दैथायहरनाय जाबावदोंमोन, नाथाय अब्लाबो रैखा खालामनो हायासै होनना फोरमायदों गामिनि सुबुङा। मख'जाथावदि बिथां चरण बसुमतारिया चिरां बिजनीनि सिङाव थानाय बर' बाजाराव साइकेल मेकार गलाबो होयोमोन। बिथाङा गावनि थांना थासान्दियाव आलो गोजोन नखर सालायनायजों लोगोसे गामिनि आरो समाजनि गोबां खामानि मावलांबाय। बिथांनि मावनायखौ बावनाय नङा होननानैबो फोरमायथिदों गामिनि सासे सुबुङा। दा जोंहा दिनै जोबोद दुखुनि बाथ्रा, जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि बिजनी साब डिभिजन सरायखसरा गामियाव जोंनि बयनिबो अनजालु चरण बसुमतारिया गावनि देहायारि उसुबिदानि थाखाय हरखाब मैयानि हरनि 11 बाजियाव रुंसारि जायो। दा बिथाङा थांनाय 1979 इं मायथाइनि 31 डिसेम्बराव जोनोम जादोंमोन। दा बुंनो थाङोब्ला सोरगियारिनि बैसोआ दिनै 41 बोसोर 7 दान 10 सान दिनै जादोंमोन। दा बिनि थाखाय जोंनि बे रुंसारिनि न'खर लोगोसेयैनो जोंनि सरायखसरा गामिनि रायजो राजा जाथि खुरमा लोगोसेयैनो इउपिपिएल हान्जानि बिथाङा सासे मैखोम प्राइमारि लेभेलनि भुट चेयारमेनमोन। दा बिथाङा रुंसारि जानायाव जों जोबोद दुखु मोनदों। लोगोसेयैनो जोङो बिथांनि जिथुनाखि मावनाय दांनाय बेवहाय जों जोबोदैनो बिथांनिफ्राय जोंनि सरायखसरा क्लाबानो जा, गामिनि रायजोआरि आफादानो जा, लोगोसेयैनो जोंनि बर'नि हान्जानि बिफानगिरियानो जा, बिथांनिफ्राय जों जोबोद मावनाय दांनायनि मदद हेफाजाब मोनदोंमोन। बिथाङा गावनि मेंनाय देहाखौ, गावनि देहायारि जेंना बेमार आजारखौ एंगारनानैबाबो मावनो गोनां हाबाखौ बिथाङा ओंखारनानै मावहैनायमोन। बिथांनि न'खराव फिसाजो 2, फिसाला 1 दङमोन। गासै 3 फिसाफोर दङमोन। बिनि मादाव फिसाजो देरसिना थांनाय बैसागोआवसो बिलाइ हरनाय जादोंमोन। दा न'खराव लोगोसेयैनो फिसाजो 1, फिसाला 1 दङ। बिथाङा अखानायै 8 अक्ट'आव मंगलबार बारायाव बिथाङा गावनि दखाननि खामानिखौ लानानै बिथाङा फुङावनो न'निफ्राय ओंखारलांदों। बिनिफ्राय 2 बाजियाव बिथाङा न'आव ओंखाम जानो फैयो। न'आव ओंखाम जाखांनानै थांनानै प्राइमारि लेभेलाव बिथाङा इउपिपिएल हान्जानि मिटिं दङमोन। बेवहाय थांनो ओंखारनायावनो बिथाङा आथिं आखाइ सुस्र'नो होननानै ओंखारनायावनो न'नि दमखलाव बिदिनो हरखाब गावनि हाइ प्रेसारा जाखांनानै बिथाङा दमखलावनो गोलैसोनानै थायो। बिनि उनाव बिथांखौ हाखु दाखुयै न'खरनि आरो गामिनि रायजो राजाफोर लोगो नांनानै जयैनो जोंनि बिजनी हालामारि
पेटागाव हस्पिटालाव लांनाय जायो नाथाय बिथांनि जिथुनाखि हाई प्रेसार बे जोबोद गोब्राबाव दावखोबायमोन बिनि थाखायनो लेसागाव हस्पिटालनिफ्राय बिथांखौ लवार आसामाव रेफार हरो लवार आसाम हस्पिटालाव बिथांखौ सानसेमानि दोननानै मोनाबिलियाव बिथांखौ सोनाब बंगनि सिलिगुरियाव हस्पिटालाव बिथांखौ एडमिट खालामहैनाय जायो नाथाय बिथांखौ एडमिट खालामहैनायहालागै ओरैबायदि गाज्रि अबस्थायाव थांबाय बिथांखौ जोङो बासायनायनि राहाखौ मोनाखिसै दा बिथाङा जोंनो गावनि मावनाय दांनायनिफ्राय जिबायदि दिन्थिलांबाय जोङो बिथांखौ जोंनि गामिनिफ्राय जोंनि सरायखसरा इउनाइटेड क्लाबनिफ्राय बिथांखौ साबायखर बावालासिनो थानो हाया बिथाङा जिबायदि हाबा मावलांबाय बिथांनि नेरसोनखौ जोङो लानाया मोजां आरो जोङो बिथांनि सोरगियारि जानायनि जिउमा सोलेर जाहाथे आफा अबंगसाया बेखौ आलो गोजोनै लांनानै सोरगोफुरियाव जायगा होयो आं बेखौनो जोंनि दिनैनि बे दुखुथिया न'खरनिफ्राय आर'ज गाबबाय।